हेलौ लोगोफोर, नोंथांमोनाथ' मैयानि दिनाव बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान राजखान्थि आफाद जोनोम जानायखौ मिथिखाबाय नङा होनब्ला? मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'फोरनि बे गोदान राजखान्थि हान्जाखौ एक्स-एन-डि-पि-फोरा जयै लोगो नांनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB मुंनि गोदान राजखान्थि आफादखौ दानाय जादों आरो बे राजखान्थि हान्जानि आफादगिरिखौ डक्टर अनजालि दैमारिखौ सायख'नाय जायो। आरो लोगोसेनो नोंथांमोना बर'नि गोदान पार्टी एबा APB राजखान्थि हान्जाखौ दानायनि गुबै जाहोन आरो थांखिखौ डक्टर अनजालि दैमारिनिफ्रायनो खोनासंनानै लादो। जेब्ला मोनसे हारिया सोबख' जायो, गुबुनजों गादब जायो, नेवसि जायो, मुगै जायो, बे हारिया मोनसे नङा मोनसे समाव संग्राम जागायो। बेबादिनो जोङो बर' हारिनि गेजेरावबो जों नुदों जे बर' हारिया मोनसे समाव माबादि थांनानै थानो गोनां जायोमोन। जों गावजों गावनो सिनायलायामोन। जों ओरैबायदि अबस्थायाव थायोमोन, बहाबा सोरखार होननाय जिनिस दङ जों बेखौ नुफेरामोन। सोर मा मन्थ्रि थायो जों बेखौबो मिन्थिफेरामोन। जों गामिफ्राव ब्रिटिशनि दिनाव लुनानै गालांनाय बायनानै थानाय काटनि दालांनि बादै जों जेबो नुफेरामोन। जों सासेबो मन्थ्रि जोंनि जायगाफ्राव थांनाय नुफेरामोन, बिसोरनि नामफोरबो मिन्थियामोन आरो जोंखौ मानसि हिसाबैबो बाहायामोन। ओरैबायदि गादबनानै नासयनानै सोबख'नानै दोनोमोन जे जोंनि मोन्थाइफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव लाखिनानै दोनोमोन। थ' बेबादि समाव बर'नि गेजेराव गुबुन गुबुन समाव संग्राम उजियो जे गावनि मोन्थाइनि थाखाय खर' दैखांनानै मान सन्मानजों हारि हिसाबै बे बुहुमाव थांना थानो मोननायनि जि मोन्थाइ, बे मोन्थाइनि थाखाय बर' हारिया गुबुन गुबुन समाव संग्राम खालामबोदों आरो बेबादिनो बयनिख्रुइ लावसिन समनि थाखाय संग्राम खालामनायखौ जों नुदों जे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोना ओरैबायदि गिलु बालु मोनसे संग्राम जागायजेननानै बर'नि मादाव हयथ' जोङो बे आसाम रायजोआव जों नायोब्ला नुगोन बयनिख्रुइ बांसिन गोलाव समनि थाखाय संग्राम खालामनाय सोमावसारनाय हान्जायानो जाबाय NDAP एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड। आं बे सुबिदायावनो बिथांमोनखौ साबायखर बावनो लुबैयो। दिनै बिथांमोना जि संग्राम आरम्भ खालामनाय, बे समावहाय गोबाङा बुंदोंमोन जेबो गैया, सोरबाया बुंदों 50 जनल' माबा लायनो फैसा खांग्रा हान्जा, सोरबाया बुङो माबा गुन्दा पार्टी क्लाबसो बिसोरो, बेफोरबायदि बायदिसिना बुङोमोन। नाथाय लासै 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 नुबाय बिथांमोननि नाजानाय, बावसोमनाय, नांसोमनाय, जि कजखौ लानानै, जि रिजनखौ, जि जाहोनखौ लानानै नांनाय, बेखौ लासै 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 नुबाय। नुनानै सोरखारनि नोजोरावबो फैबाय। बेनिफ्राय लासै लासै बेखौ मिन्थिबाय जे नङा, बे NDAP हाथियार हमनाय बे सेंग्राफ्रा बिसोरो गावनि रंजानायनि थाखाय हाथियार लायाखै, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना संग्राम खालामाखै, नाथाय गावनि हारिनि मोननांगौ मोन्थाइफोरनि थाखायसो बिथांमोना जुजिदों। उपाय गैया, गोबां थै बोहैनाय, जिउ गोमानायनि उनाव, सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि उनाव जों नुबाय जे सोरखारा नोजोर होबाय, सोरखारा सिक्रिटि होबाय, NDAPनि नांनायखौ सोरखारा रिकगनिसन होबाय, बाध्य जाबाय सावरायनो थाखाय लिंनो। सोरखारा बुजिबाय जे बिसोरो ओरैनो हाथियार लानानै मानसि बुथारनो, मानसि बुग्लुंनो थाखाय दायाखै, नाथाय बर' हारिहा माबा मोनसे जेंना दंमारथारो आरो बे जेंनाखौ एड्रेस खालामनानैसो, बे जेंनाखौ सुफुंनो थाखायसो बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय बेबादि मोनसे हाथियारनि, जेखौ जों साननोबो हायामोन, हाथियारनि दावहा होदों। बेवहाय बिसोरखौ जों इगनर खालामजाया। जोंनिफ्रा गोबाङा जोंनि गेजेरावसो बुंबावलायो बिसोरो ओरैनो मानसि खावनाय, मानसि बुथारग्रा, ओरैनो नांनाय होननानै, असान्थि खालामग्रा हान्जानानै। नाथाय भारत सरकारा बेखौ बुजिबाय जे नङा, NDAPआ असान्थि खालामग्रा संगठन नङा, NDAPआ ओरैनो रंजानानै हाथियार लाग्रा संगठन नङा। बिसोरहा सलिड रिजन दङ, पलिटिकेल रिजन दङ, जायनि थाखाय जों बिथांमोनजों रायज्लायनो नांगोन, सावरायनो नांगोन। बेबादि होनना सिक्रिटि होनानैहाय सावरायनाया जाबोबाय। पिस इनिशिएटिभ लानाय जाबाय, पिस प्रसेस स्टार्ट खालामनाय जाबाय। फर्मेलि भारत सोरखारा दरमहा होलायलायनानै इन्टारल'किउटर एपइन्टमेन्ट होबाय, सावरायजेननाय जाबाय। बेनि उनावहाय सिजफायार जाबाय, दावहा दोनथ'नाय जाबाय। मोननैबो
बाहागोनिफ्राय सोरखारनिफ्रायबो आरो NDFB-निफ्रायबो बेबादि गोलाव सावराय 2020 लास्ट 2020 मायथाइयावहाय मोनसे पिस एकर्ड जाबाय गिबियाव बयबो एकर्ड उनाव बयबो रियलाइज खालामबाय इट वाज अ पिस एकर्ड शान्तिनि गोजोननि गोरोबथा नाथाय जों नुबाय बेयो मुङावनो थालांबाय शान्तिखौ होबाय नंगौ सोदोबाव शान्ति सुक्ति एबा गोजोननि गोरोबथा नाथाय प्रेक्टिकेलि जों गोजोनखौ मोनमारबायने BTC-नि रायजो राजाया गोजोनखौ मोनमारबायने मोनदों माखासेया नाथाय एज ए होल गासैबो मोनबायना मोननायब्ला हयथ' दिनै जों आरो बेयावहाय गसंफिननो गोनां जानाय नङामोन मोननायब्ला हयथ' नोंथांमोना दिनै बेयावहाय बादा होजासेयावबो मिटिं जिरायनो मोना होनजासेयावबो हयथ' नोंथांमोना फैनो गोनां जानाय नङामोन दिनै बिकल्पनि खोथा अल्टारनेटिभनि खोथा हयथ' साननो गोनां जानाय नङामोन दिनै बेनिखायनो जों गासैबो BTC-आव थानाय गासैबो हारिसानि गासैबो धोरोमारि सुबुंनि मोजांनि थाखाय जौगाथायनि थाखाय खौसेनि थाखाय मोनथायनि थाखाय खामानि मावनो बिबान लानानै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होनाय जादों আমি এই সমগ্ৰ BTC এৰিয়াত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মাৱলম্বী লোকসকলৰ সঁচা অৰ্থত শান্তি উন্নয়ন আৰু যি একতাৰ দোল সেইটোৰ কাৰণে কাম কৰিবলৈ আমি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড এই ৰাজনৈতিক পাৰ্টিটো আমি জন্ম দিছো আমি জানো য'তেই শোষণ হয় য'তেই দমন হয় য'তেই অনাধিকাৰ হয় য'তেই বৈষম্য হয় তাতে সংগ্ৰামৰ জন্ম হয় আৰু সেইদৰে আমি দেখিছো বড়োসকলৰ এই এৰিয়াবিলাকত আমি সকলোৱে জানো ইয়াত থকা মানুহে সকলোৱে নাজানিব পাৰে আপোনালোকৰ মা দেউতা ককা আজোককা যদি আছে সুধক কি অৱস্থাত আছিল আমি সেই ব্ৰিটিছৰ দিনত বনাই থৈ যোৱা এটুকুৰ কাঠৰ দলং ভাঙি যোৱা সেই টুকুৰাবোৰৰ বাহিৰে আমি একো দেখা নাছিলো চৰকাৰ বুলি কিবা এটা আছে আমি নাজানিছিলো কোনোবা মন্ত্ৰী হয় বোলে আমি কেতিয়াও নেদেখিছিলো ৰাস্তা পথ পদূলি এইবিলাকতো দূৰৰে কথা কিন্তু সেইবিলাক যেতিয়া অতি বেছি হয় সংগ্ৰাম জন্ম হয় তেনেকৈ বড়োসকলৰ মাজতো বহুত সময়ত বিভিন্ন সংগ্ৰাম হৈ আহিছে আৰু তাৰে ভিতৰত হয়তো অসমৰ ভিতৰতেই নেশ্যনেল ডেমক্ৰেটিক ফ্ৰণ্ট অফ বড়োলেণ্ড অৰ্থাৎ NDFB হয়তো আটাইতকৈ দীঘলীয়া সংগ্ৰাম কৰা এটা সংগঠন প্ৰথমতে যদিও ভাবিছিল যে তেওঁলোকে এনেই এমুঠিমান মানুহ এনেই আনন্দত হাতত অস্ত্ৰ লৈ কাৰোবাক মাৰি ফুৰিছে এইবিলাক কৰি ফুৰিছে এনেই ওলাইছে বুলি ভাবিছিলে কিন্তু এটা সময়ত দেখিলে যে তেওঁলোকৰ যিটো ডেডিকেশ্যন তেওঁলোকৰ যিটো কাম তেওঁলোকৰ যিটো ইচ্ছা যে নিজৰ মানুহৰ কাৰণে কাম কৰা নিজৰ অঞ্চলৰ কাৰণে কাম কৰা সেই সকলোবোৰ দেখি যে ঐতিহাসিক যি অধিকাৰ ৰাজনৈতিক যি পৰিচয় মানুহৰ যি মানৱতাৰ অধিকাৰ সকলো ধৰণৰ সামাজিক ন্যায় পোৱাৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰৰ কাৰণে যেতিয়া কাম কৰি যোৱা দেখা গ'ল তেতিয়া আমি দেখিলো যে ভাৰত চৰকাৰে NDFB-ৰ যি আন্দোলন সংগ্ৰাম ইয়াক স্বীকৃতি দিলে স্বীকৃতি দি তেওঁলোকে এইটো কৰিলে যে হয় NDFB-ৰ যি যুঁজ কৰিছে যি সংগ্ৰাম কৰিছে তাত কাৰণ আছে তেওঁলোকে এনেই যুঁজা নাই তেওঁলোকৰ ৰাজনৈতিক সমস্যা আছে সামাজিক সমস্যা আছে তেওঁলোকৰ অৰ্থনৈতিক সমস্যা আছে সকলো ধৰণৰ সমস্যা আছে আৰু সেই কাৰণে তেওঁলোকে যুঁজিছে আৰু সেই কাৰণে ভাৰত চৰকাৰে স্বীকৃতি দি তেওঁলোকক আলোচনাৰ কাৰণে মাতিলে আলোচনা দীঘলীয়াকৈ হ'ল ইণ্টাৰলকেটৰ এপইণ্ট কৰিলে চিজ ফায়াৰ বোথ সাইড হ'ল তাৰপিছত যোৱা 2020ত এখন চুক্তি হ'ল যি চুক্তিৰ নাম শান্তি চুক্তি কিন্তু সেই শান্তি চুক্তি আখৰতি থাকি গ'ল সঁচা অৰ্থত আজি BTC বাসী বা BTR বাসীয়ে শান্তি পাইছেনে যদি শান্তি পোৱা হলে আজি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড হয়তো জন্ম নহলহেঁতেন আজি ইয়াত বিভিন্ন বাধা বিঘিনি পোৱাৰ পিছতো হয়তো ৰাইজ ইয়াত নাহিলহেঁতেন আৰু সেই কাৰণে এই BTC বাসী বা
বিটিআর বাসী বিভিন্ন জাতি ধৰ্মাৱলম্বী সকলোৰে কাৰণে সমান অধিকাৰ, সকলোৰে সম উন্নয়ন, সকলোৰে কাৰণে সঁচা অৰ্থত শান্তি উন্নয়ন এইখিনি আনিবৰ কাৰণে আজি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড অৰ্থাৎ APP-টো জন্ম দি আমি দায়িত্ব লৈছো, গধুৰ দায়িত্ব এই বিটিআৰ অঞ্চলত থকা সকলো ৰাইজক সেৱা কৰিবৰ কাৰণে। আমি জানো যে সকলো ধৰণৰ যি সংগ্ৰাম হয় তাত কষ্ট হয় আৰু ৰাজনৈতিক যি দল হয় সেইবিলাকৰ আৰু অন্য ধৰণৰ কষ্ট হয় অথবা সংগ্ৰাম কৰিবলগীয়া হয়। এতিয়া দীঘলীয়াকৈ আমাৰ জনছ এণ্টি ডাঙৰীয়াই কৈ গ'ল কেনেকুৱা ধৰণৰ তেওঁলোকে পাৰ্টি আজি প্ৰথম অৱস্থাত 10-15 জন মানুহ লৈ গঠন কৰি 10 বছৰ মূৰত আজিলৈকে তেওঁলোকে কেনেকৈ বাধা বিঘিনিত সন্মুখীন হৈ আছে তেওঁ কৈ গ'ল। বাধা বিঘিনি সকলোতে থাকে, তথাপিতো আমি আশা কৰিম আমাৰ এয়া আজি প্ৰথম খোজ ৰাজনীতিত মানে অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়ো হিচাপে এই পাৰ্টিটো আমি সৰু এটা খোজ দিছো। আশা কৰো কাইলৈ পৰহিলৈ সমগ্ৰ বিটিআৰ বাসীৰ সমগ্ৰ অসমবাসীৰ আমি সহায় সহযোগিতা পাম আৰু আমি সকলোৰে আশীৰ্বাদ পাম, সকলোৱে আমাৰ লগত থাকিব, একেলগে আমি কাম কৰি যাবলৈ পাৰিম। जों आसा खालामो दिनै बेयो जोंनि थाखाय गोदान मोनसे फिसा आगान अल्टारनेटिभ पार्टी अफ बड़ोलेण्डनि। नाथाय जों आसा खालामगोन नोंथांमोननि रायजो राजानि बयनिबो हेफाजाबाव गाबोन बियो देरगोन। It will grow more and more. नोंथांमोननि मदद हेफाजाब गासैखौबो मोननानै बे हान्जाया देरलांगोन, खामानि मावनो हागोन। बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजानो कुनु दोलो धोरोम हारि बेफोरखौ नायालासिनो बयनिबो थाखाय मोजां खामानि मावलांनो, बयनोबो गोजोन होनो थाखाय जों आवगायलांनो हागोन सानो। আমি এইটো ক'ব পাৰো যে কেৱল দলং ৰাস্তা পালেই শান্তি নাহে। দাদাই কৈ কৈছে আমাৰ ইনভাইটেড গেষ্টে যে 6th শিডিউলৰ অৰ্থটো কি? 6th শিডিউল ইজ এ সেলফ গভৰ্নেন্স সিস্টেম। সেলফ গভৰ্নেন্স মানে নিজেই নিজকে শাসন কৰিব পৰাৰ এটা ব্যৱস্থা। কিন্তু আমি পাইছোনে? আজি ৰাস্তা দলং পালেইতো নহয়, আমি মূৰ দাঙি সন্মানে জীয়াই থকাৰ আমি অধিকাৰ পাব লাগিব। আমাক কিবা এটা দিলে, ঘৰ এখন দিলে, মাটি এটুকুৰা দিলে, কিন্তু সেই ঘৰটো আমি কেনেকে ৰং দিম, কেইটা কোঠালি বনাম তাকো যদি আমি নিজেই কৰি ল'ব নোৱাৰো, আমাৰ পিছফালে থকা বাৰীটোত আমি কবি ৰুম নে কচু ৰুম সেইটো যদি আমি ডিচিশন ল'ব নোৱাৰো, সকলো যদি ওপৰৰ পৰা নহয় তুমি এইটো কৰা, তোমাৰ ঘৰৰ দুটাহে ৰুম হ'ব, তোমাৰ ঘৰৰ ৰং তুমি এইটোও কৰিবা, তোমাৰ গেটটো তুমি এইফালে কৰিবা, সেইটো আকৌ কেনেকুৱা ধৰণৰ চেল্ফ ৰুল। সেইকাৰণে যদি সঁচা অৰ্থত বড়োসকলৰ যি সংগ্ৰাম, সেই সংগ্ৰামটো যদি সন্মান দিয়ে তেনেহলে এইটো ঠিক কৰিব লাগিব যে দিলে সঁচাই দিব লাগে। এনেই নামত নহয়, এনেই আমাক ঠগি যে নামত দিছে, কিন্তু দিছে এটকা 12 অনাত ঘূৰাই নিলে, আমাক খালি 4 অনা দি থৈ গ'ল। নামত আমি পালো, আমি শান্তি পালো, গাই ফুৰিলো আমি শান্তি পালো, নহয়, এইটো কেতিয়াও হ'ব নোৱাৰে। সেইকাৰণে সঁচা অৰ্থত যি সেলফ গভৰ্নেন্সৰ ব্যৱস্থা 6th শিডিউলৰ জৰিয়তে পাইছো, সেইটো সেফগাৰ্ড দিয়া, ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াটো আমাৰ কৰ্তব্য। আমি আৰু সেইটো সম্পূৰ্ণৰূপে ৰক্ষণাবেক্ষণ দিম বুলি আজি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড গঠন কৰা হৈছে। रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथाङाबो बुंलांबाय, बेखौ जों बयबो क्लियार जानाया मोजां जे 6th शिडिउलनि ओंथिया मा। नंगौ, बर'फ्रा मालाबा सभरेनिटि बिदों, मालाबा इउनियन टेरिटरि बिदों, मालाबा स्टेट बिदों, नाथाय जोंनो माबा मोनसे होजेनबाय, जेबो गैयै समाव जोंनो 6th शिडिउल होबाय। बेखौबो प्लेन्स ट्राइबेल, बे हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो बेखौ होनो मोना। स्टिल गभर्नमेन्टआ बेखौ मा खालामखो, कन्स्टिटिउसन आमेन्डमेन्ट खालामनानै होबाय। बिनि ओंथिया जाबाय जों गावखौनो गाव खुंनो मोननाय बेबस्था। नाथाय दिनै जों गावखौनो गाव खुंनो मोनोना? दिनै जोंहा लामा दालांल' जाबानो जाया, लामा दालां मोननानै जुदि जोङो हान्थु खारै खारै थानांगौब्ला, आखाइ खबजब खबजब सोरखौबा ओरैनो जोङो मोजां मोनहोनो मानो बिदिहाय जुदि जों थानांगौब्ला बे जोंनि थाखाय उदांथि नङा, जोंनि मोननायखौ बुजाया। दिनै जों मा नुयो, जोंनो बिटिसि होननाय हाखौ होबाय,
बिटिआर हाखौ होबाय बिटिएडि बे ओनसोलखौ होबाय मोनसे सोरखार होबाय बिटिसि नाथाय गासैबो गुबुननिफ्राय सालायहरजोबो दिनै जोंनो लायनो बहाबा हा सिख्लामसे होनानै न' लुना होबाय नाथाय न'नि बिगोमाया बे हानि बिगोमाया जुदि गावनि न'खौ बे हायाव बोरै लुगोन खथानैनि लुगोन ना खथाथामनि लुगोन मा गाबनि रं होगोन गेटखौ सानजा खालामगोन ना साहा खालामगोन बेखौबो जुदि गोजौनिफ्रायसो बुंहरोब्ला होग्रायासो जे आंनि उनथिं थानाय बारियाव आङो कबि गायनो मोनगोन ना आं टमेट' गायनो मोनगोन ना आं थास' गायनो मोनगोन बेखौबो जुदि सोर बे होग्रायासो बुंहरोब्ला मा होनाय जाखो बेलाय मा मोनखो जों सोरनिबा जोंखौ जाहोगोन होननानै मोनजादों होननानै जोंनो न' होदों होननानै लामा होदों होननानै जों हान्थु खाराय खाराय थांनानै थायोब्ला जों हारि हिसाबै थांनानै थानो हागोन नामा हाया जों हान्थु खारायनानै थांना थानो लुबैया जों बे बुहुमाव खर' दैखांनानै गेदेर बर' हारि हिसाबै जों थांना थानो लुबैयो We want to live in this world with dignity and honor, with high head. जों खर' दैखांनानै मान सन्मानजों জাতি হিচাপে थांनानै थानो লুবैयो সকলোৱে স্বীকাৰ কৰিব ইয়াত বিটিসি বাসীয়ে যে বিটিসি নামৰ এটা ব্যৱস্থাটো পাবৰ কাৰণে বড়োসকলে কিমান তেজ দিবলগীয়া হৈছে বড়োসকলে আজিলৈকে এটা বস্তু এনেই পোৱা নাই তেজ নিদিয়াকৈ জীৱন নিদিয়াকৈ ইভেন আমাৰ স্ক্ৰিপ্ট আমি কোন স্ক্ৰিপ্টত কি লিপিত নিজৰ বড়ো ভাষাটো লিখিম সেইটোও আমি আন্দোলন কৰি তেজ দিবলগীয়া হৈছে জীৱন দিবলগীয়া হৈছে সো আমি একো এনেই পোৱা নাই ওৰৈনো মোনা বেখাবে ওৰৈনো মোনাखैखाय ओरैनो मोनि जिउ होनानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै खस्थ' खालामनानै सोरबा जिनाहारि खालामजानानै सोरबा जेलाव थानांनानै सोरबाया जिउ होनांनानै मोननाय जोंनि जि हा जोंनि जि बेबस्था जोंनि बे जि मोननाय बे एरियाखौ जोङो रैखाथि होनाया जोंनि बिबान आरो बेनिखायनो बेखौ रैखाथि होनो थाखाय दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोङो दानाय जादों जों गिदिर बिबान लानानै बेयाव थानाय गासैबो জাতি জনগোষ্ঠীखौ जोङो समानहै नायगोन আজি এটা অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ আছে যিমান ধৰ্মাৱলম্বীৰ মানুহ আছে সেই সকলোৱে যদি একেলগে যদি উন্নত নহয় একেলগে যদি অধিকাৰ নাপায় একেলগে যদি কথা ক'ব নাপায় একেলগে যদি কাম কৰিব নাপায় তেনেহলে সেই অঞ্চলৰ উন্নতি কেতিয়াও নহয় এখন ঘৰত যদি 5 জন ল'ৰা ছোৱালী আছে দুটাক পঢ়ুৱালে তিনটাক নপঢ়ুৱালে সেই ঘৰখন আমি উন্নত ঘৰ বুলি কম নেকি কেতিয়াও নকম সেই কাৰণে বিটিআৰত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মাৱলম্বী লোকসকল একেলগে একে পৰ্যায়ত যেতিয়ালৈকে আমি যাব নোৱাৰিম তেতিয়ালৈকে বিটিসিক আমি উন্নত হোৱা বুলি ক'ব নোৱাৰিম সেই কাৰণে আজি আমি পণ লৈছো অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ডৰ ফালৰ পৰা যে আমি সকলোকে এই আমি অঞ্চলৰ কথা চিন্তা কৰিম জাতিৰ কথা নহয় আমি একেলগে সকলোৰে কাৰণে সম উন্নয়ন সম ইচ্ছা সম অধিকাৰ সকলোখিনি যাতে সকলোৱে পাব পাৰে সেইটোৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিবলৈ পণ লৈছো আমি আশা কৰিম আপোনালোকে সকলোৱে সহযোগ কৰিব আজি আমাৰ যদিও প্ৰথম খোজ আমি জানো বাচ্চা এটাই প্ৰথমতে খোজ দুখোজ দিয়ে তাৰপিছত ডাঙৰ হয় নিজৰ ভৰিত থিয় হয় কাম কৰে আৰু বেলেগকো চাব পাৰে সেইকাৰণে আমি আশা কৰিম আপোনালোকৰ সহযোগত আমি আমাৰ যি নতুন ৰাজনৈতিক দল অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড সেইটো ডাঙৰ হৈ যাব প্ৰসাৰ হ'ব আৰু আপোনালোকৰ সহযোগত এদিন আমি যি বিচাৰিছো যি কাম কৰিব খুজিছো সেইটো কৰিব পাৰিম এয়া আমাৰ পাৰ্টি নহয় আপোনালোকৰ পাৰ্টি আমাৰ দল নহয় আপোনালোকৰ দল ৰাইজৰ দল সেইকাৰণে সকলোৰে পৰামৰ্শ লৈ সকলোৰে চিন্তাধাৰাক আমি আগত লৈ একেলগে আলোচনা বিলোচনাৰে ৰাইজৰ লগত আমি আগবাঢ়ি যাম গতিকে আমি আপোনালোকৰ পৰা ইয়াৰ কাৰণে আমি আশীৰ্বাদ বিচাৰিছো মই আৰু বিশেষ নকওঁ আপোনালোক সকলো আজি ইয়াত আহি আমাক আশীৰ্বাদ কৰাৰ কাৰণে ধন্যবাद দিছো অন্তৰেৰে नोंथांमोना खस्थ' मस्थ'यैबाबो फैनानै बेवहाय हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर होबाय आं बेखौ जास्ट फोरमायनो नागिरदों गासैबो मिन्थिखाबाय जोंहा सालबारि कलेज फोथारावसो जानो गोनांमोन दिनैनि बे हाबाफारिया गोबां जायगानिफ्राय मानसिया फैनो नागिरनायफ्रा गारि गुरा बन्द खालामनो गोनां जाबाय खारन हरखाब मैया हरावहाय
पारमिसन होआ होननानै पेन्डेल सेन्डेल लुनायफोरखौ बोख्लायजोब्बाय साउन्ड सिस्टेमफोरखौ लांनानै पुलिस स्टेसनाव सोनानै दोनहैजोब्बाय नाथाय साननो गोनां बाथ्राया मा जे सानावहाय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय पारमिसनखौ होनानै डिसि अफिसाव हरबायमोन किन्तु उनाव जों मिन्थिबाय डिसि अफिसनिफ्राय फैयासै जोंनिसिम किन्तु जोंनियाव मोनसे कपि अलरेडि फैबाय बिनिखाय जों मिथिनानै थाबाय जे पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय पारमिसनखौ होबायमोन बे कपिया जोंनि आखायावनो दङ होबायमोन आरो मेइन माबाखौहाय भेरिफिकेसन खालामनानै मेइन पारमिसनखौ पुलिस डिपार्टमेन्टआसो होयो आरो बेयो फर्मेलिटिनि थाखाय मेजिस्ट्रेटनियाव अर डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट अर माबा डिसिनियावहाय थाङो आरो बिसोरो जास्ट फर्मेलिटि अबजार्भ खालामनानै बेखौ लकेल थानाव हरो बेनिफ्राय जोंनि आखायाव गोग्लैयो किन्तु जि जिनिसा जोंनियाव गोग्लैथ'नाङामोन बे जिनिसा जोंनि आखायाव गोग्लैबाय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय क्लियारलि पारमिसन होनो हागोन होननानैहाय लिरनानै हरनाय कपिया जोंनि आखायाव गोग्लैबाय किन्तु उनावहाय जों मिन्थिदों जोबोद दुखुनांथाव दिनै बे जोंहा डेम'क्रेटिक राइट गैयि बादि जादों जे बहानिफ्रायबा जों मिथिया गोजौनिफ्राय इनस्ट्राक्सन फैदों होनदों जे मिटिंखौ बन्द खालामनांगौ गाबोन जानो मोना जों मिथिया बे गोजौआ हाजोनि गोजौ ना बहाबा सोरखारनि गोजौ ना सोरगो गोजौनिफ्राय फैदों जों मिथिया नाथाय मोनसे इनस्ट्राक्शन फैदों पुलिसफ्रा खिन्थानो बाध्य जादों जे ওপৰৰপৰা ইনষ্ট্ৰাকশন আহিছে আমাৰ যি এই প্ৰগ্ৰাম হ'বলগীয়া আছিল আপোনালোকে নিশ্চয় সকলোৱে জানে যে সেইটো সালবাৰী কলেজ ফিল্ডত হ'বলগীয়া আছিল কলেজ ফিল্ড খাই बे কলেজनि প্ৰিন্সিপালা এনঅসি होनांगौ बिथाङाबो होबाय बेयाव माइक दामनो मोनगोन जोंहा एग्जाम गैया पिपल माने रायजोनि गेदारिं खालामनो हागोन होननानै पारमिसनबो होबावबायमोन बेनि उनाव जायासै सो এটা সময়ত আমাৰ এটা খবৰ আহিল ৰিটেন নহয় ফৰ্মেল নহয় যে এই মিটিংটো অহাকালি হ'ব নোৱাৰে ওপৰৰ পৰা ইনষ্ট্ৰাকশন আহিছে আমি নাজানো সেই ওপৰটো পাহাৰৰ পৰা আহিছে নে স্বৰ্গৰ পৰা আহিছে নে কোনবা চৰকাৰৰ পৰা আহিছে আমি নাজানো মুঠতে আমাক জনোৱা হ'ল যে ওপৰৰ পৰা ইনষ্ট্ৰাকশন আহিছে দিস ইজ ডেমক্ৰেসি এইটোৱে হ'ল গণতন্ত্ৰ ইয়াত ৰজাৰ নামটো ল'বলৈ বাকি আৰু সেই কাৰণে আজিতকে হয়তো ভাল দিন নাই আমাৰ কাৰণে যে এইটো এটা আমাৰ কাৰণে আমাৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে ভাল লক্ষণ we can accept it as a challenge to serve our people to serve BTR আমি সেইটো नेगेटिभके लोआ নাই जों गाज्रि बेखौ लायाखै जोंनि थाखाय मोजां दाबाय खुसि खुसि रंजा बाजा गासैखौबो खालामलाङोब्ला जों स्ट्रं जाया बेनिखाय जाजेननायावनो जेब्ला obstacle मोनो बाधा मोनो जों बारा गोख्रों जायो जोंनि गासैबो रायजो राजा जोंनि मावथिफोर सेंग्राफोर बोराय बेन्थ गासिबो मैया हरसे सोरबा फन खालामदों सोरबा WhatsAppआव लिरदों सोरबा मेसेज हरदों जे नङा जों ओंखारनांगोन सो बे स्पिरिटखौ जोंनो नांगौ that should be the spirit आरो बे स्पिरिटखौ जोङो जेब्लाबो कन्टिनिउ खालामनो हागोन होननानै आं आसा खालामबाय आरोबाव खनसे एसेबां बाधा नेवसिनानैबो सफैनायनि थाखाय जोंखौ मदद होफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरोबाव खनसे बुंगोन जे बियो जोंखौ मदद होनाय नङा नोंथांमोना गावखौनो मदद होनाय जोंनि बे बिटिआरनि गासै रायजो राजाखौ मदद होनाय आरो जि नांसोमनाय मोनि बेखौ मदद होनाय लोगोसे जायफ्रा जेलाव दङ जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय जायफ्रा पुलिस आर्मिजों बुख्रुब जाबाय बिथांमोनखौ मान सन्मान होनाय जादों दिनैनि बे जथुमायाव फैनायखौ जाय हारिया हारिनि थाखाय खालामनाय सेक्रिफाइस नागारसारनायखौ गोसोआव लाखिया बे हारिया मालाबाबो थांनानै थाया बेवहाय जों बर' हारि हिसाबै जों दिनै सतबांसालानि जों बावा जायफ्रा जेलाव दङ जों बावा जायफ्रा दिनै जोंनिफ्राय मुंख्लं जानानै थाबाय जों बावा जायफ्रा दिनै गोमानानै थालांबाय जों मिथिया बहा दं जों बावा जाय आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय जों बावा बर' हारिनि मोनथायनि थाखाय जायफ्रा पुलिस आर्मिजों बुख्रुब जाबाय न' बां सिफायनानै जाबाय जों बावा बिनिखाय जों खौसे जाफिनदों आफा जोंखौ बोर होथों दैदेनलांथों जों जाहाथे गासैखौबो मान सन्मान खालामनानै आवगायलांनो हायो बेखौनो आङो बोरसा खालामबाय बयनिबो बोर बिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों